जानांगौ नोंबो गोसोखाङो आंखौ। दानिया नों आंनो लाइजाम हरबावो ना आंनो लाइजाम नोंनिसिम हरनो हाबावो? जोंनि लाइजाम रोगाथिंनानै होग्रा थाखोनि बयनिख्रुइबो हायथाथासिन बेरलाङाबो मालाय गथ' गथायजों जिउनि मलान दुबियाव हाफामुवासै। जोंनि लाइजाम रोगाथिंनानै होग्रा थाखोनि बयनिख्रुइबो हायथाथासिन बेरलाङाबो मालाय गथ' गथायजों जिउनि मलान दुबियाव हाफामुवासै। मबाइल टेलिफननि सम सफैनायावनो नोंनि खौरां मोनासै आं बहा दं? आंनि खौरांखौबो मोनाखै जानांगौ नों। आंनि खौरांखौबो मोनाखै जानांगौ नों। नाथाय गोसोखांनायखौ हले नागारनो हायाखै। आं गोसोखांनाय बादिनो जानांगौ नोंबो गोसोखाङो आंखौ। आं गोसोखांनाय बादिनो जानांगौ नोंबो गोसोखाङो आंखौ। दिनै आबिर सारलायनायनि सान। सानसे जों सानैजों सारलायदोंमोन बेबादिनो। नाथाय जोंनिया हाब्रुसोमोन आमाइमोननि नांगोल जांख्रायाव। आरो जोंनि अनलायनायनि मादाव बेनो साबसिनमोन। फाग्लि बावनो हायो दा आं बै सानखौ? माब्लाबा रादाब बिलाइ नङाबा टिभियाव आं बहा माबोरै दं बेखौ फोसावगोन। नुयोबा नों आंनिसिम नोंनि थंखौ हरफिन।